रिंकिजोंबोथ' मजा खुलुमबाय लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। आं दा जों थांनो नागिरदों बेंटल। दा बर' राइडारखौ लोगो हमनो बयबो सिनायखायो। नायलांबाय थादो भिडिअखौ। नै जों दा दंफैयो बेंटलावहाय बेकेरियावहाय मादैनि दं मेट्र' आथिं दं आदार चिरां बिजि नामा आथिं दं ब्रादार जय नार्जारिजों एसे माबा मिला-मिसा खालामलायदों आरो मनिषा नार्जारि माने फार्स्ट टाइम लोगो मोनदों ना ब्र'आबो चेनेल दं आरो ना मनिषा नार्जारिनि माबा भिडिअ नायग्राफोर औ होदो ब्रादार जयनिखौबो साबसक्राइब खालामना होदो थेंक इउ नोंसिनि अननायानो दे जागोन दे थायो आरोखि ना नोंसिनि अननायानो जालांबाय थागोन बिदिनो सापर्ट खालामबाय थानो जाबाय लोगोफोर दै भिडिअखौ नायदो ओमफ्राय सापर्ट खालामबाय था साबसक्राइब खालामना हो आरो मा नायदों नोंलाय भिडिअ नायदों बन'दानि मालाय सिख्लाफोर थायोलै बन' नाङा माबासो नोंनिसो दायलाय दं बन'दा दं प्रान्जय दं प्रान्जय साहा फुदुंगाहैनाया मालाबा ज' ओइ कय हाजार मोना बेले प्रान्जय फंबाय नङा औ साफाननिया दा मोनदों लाब जादों दे साफाननिफ्राय बेरायबाय थादों सोर फुदुङा थगायाखै दं बायना लांनोबाथ' जारला जाबायलै माब्रै साहा फाननो लायो आसोलसो मानसियानो बेबो गौरां पार्कआवसो मावरा ना ओइ ब्र' आदा गौरां पार्कआवसो दा हालेलै नोंसोरजों मोजांमोन जायगायालाय बेरायनो मोजांखा बे फैसा लागोन नामा नों केमेरामेनसोमोन रिंकिजोंबोथ' मजा सल' खनलायलायदों गिटार दामलायलायदों जों ना बरिया मोनदों नायनानै खिन्थु थेंक इउ सो माच वेलकाम ब्र' वेलकाम गोजोननाय थाबाय ब्र' नोंनिसिम दे जागोन जोंनि बिग मा होनो बिखारिसो होनो आरो जों खिन्थु बेनो बेकेरि बे बेंटलाव दङ बिराद मोजां मालाबा सोरबा फैयोब्ला बेयावनो जाहैनाय जाबाय रेस्टुरेन्ट थिं मोननो बिराद मोजां केकबो दं दे बाव केक बानायो सोरबा जोंनि बेंटलनि खाथि खालाना बेवहाय बार्थडे केकफोर अर्डार होनो हागोन नैबे मादैयानो बानायो आरो बेनो दखाननिया बेनिनो बेखौनो खालामगासिनो दं आरोखि ना जों दा लोगोफोर ज' लोगो मोनलायबाय हिरो मादै बिखारिनि दखानाव दंफैयो जोङो मादै मालिक लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।